आफादनि 52थि बोसोरारि जथुम्माया दिनैनिफ्राय सानथामनि हाबाफारिजों उदालगुरि जिल्लानि खैराबारियाव जागायजेनबाय। बे दावहारु फोथाराव साननै जथुमाव बर'नि माखासे माहारियारि जेंनाफोर आथिखालाव जि सावरायनाय सोलिबोगासिनो दं बेफोरनि सोमोन्दै सावरायनाय जागोन आरो बिनि उनावनो गोदान मावफुं आफाद दानाय जागोन। थामहिनबा फैगोन 3 बोसोरथामनि थाखाय गोदान आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिखौ लानानै गुबुन गुबुन बिबानगिरिफोरखौ सायख'नाय जादों। जों मिजिं थिदों जे जोंनि दैदेनगिरिफोरनि गेबें साननाय हनायजों आरो मोनसे गोजोनथाव बाथ्रा बे जथुम्मायाव गोबांथार बर'नि सानगोरों आरो लेखा गोरों मानसिफोर सानसुमैफोर आरो लोगोसे राजखान्थियारि हान्जानि फारागथि लाखियालासिनो बर'नि गासै दैदेनगिरिफ्रा बाहागो लादों। जों आसा खालामदों मोनसे गोग्गो सावरायनायनि गेजेरजों जों मोनसे गोदान मावफुं आफाद आरो गोदान बिबानगिरिफोर सायख'नानै लानो हागोन। आरो बे जथुम्मानि मोनसे गोनांथार आइडिया जाहैबाय जे गिबि खेबनि थाखाय बर' थुनलाइ आफादा एबार बर'नि गोबांथार लिरगिरि गौथुमफोर दङ। बे गौथुमफोरखौ बेहाय लेंहरनानै बिथांमोनखौबो बर' थुनलाइ आफादनि जथुम्माव बाहागो लानायनि खाबुखौ होनाय जादों। आरो गुबुन मोनसे जर'खा हाबाफारि लानाय जादों, बे जाहैबाय बांलादेशनिफ्राय जोंनि बर' दैदेनगिरि आरो थान्दै बिथांमोना बाहागो लाफैबाय। बिथांमोना अलरेडि सफैबाय, गोजोनथाव बाथ्रा। आरो नेपालनिफ्रायबो बुरजा बिसानाव देग्लाय आलासि आरो थान्दै बिथांमोना बाहागो लाफैदों। त्रिपुरानिफ्राय दैदेनगिरिफोरजों लोगोसे मोसानायनि हारिमु हान्जा सफैखाबाय। सनुवाल कसारि अट'नमास काउन्सिलनिफ्राय बिथांमोननि इएमफोर आरो मोसानाय हारिमु हान्जाया सफैखाबाय। आरो सनुवालफोराबो दिनै बर' माहारिजों गोरोबफानायनि मोनसे सानस्रिजों बिथांमोना जोंजों बाहागो लाफैदों। जोबोरैनो गोजोनथाव बाथ्रा। बेफोर गासै बिथिंफोरखौ नोजोर होनानै बे जथुम्माया बयनिख्रुइबो गोनांसिन आरो साबसिन हामसिन जागोन होननानै जों मिजिंथिदों। খুব সুন্দৰ, বহুত ধুনীয়া পৰিৱেশ, এটা আড়ম্বৰপূৰ্ণ পৰিৱেশ ইয়াত আহিছে আৰু খুব ৰঙীন, একদম কালাৰফুল, মানে আহি ভাল লাগিছে আৰু ইমান ডিচিপ্লিন। গোটেই পথাৰখন দেখি ভাল লাগিছে। পোহৰতে আহিছোঁ যেতিয়া এটা হালধীয়া আপোনালোকৰ যিখন ফ্লেগ, আপোনাৰ সেই ফ্লেগখন মানে সি এটা বেলেগ এটা সৌন্দৰ্য মানে দাঙি ধৰিছে। আৰু গোটেই ষ্টেজবিলাক মঞ্চবিলাক আপোনালোকে যি ধৰণে সজাইছে আৰু সেই গোটেই পথাৰখন ইমান এটা ধুনীয়া এটা ডেক'ৰেশ্যন হৈছে। আৰু কিছুমান আপোনালোকে গেটবিলাক আপোনালোকে তৈয়াৰ কৰিছে, তাত এটা খুব সুন্দৰ। আমি এইটো কাৰণে ইয়াত চাবলৈ আহিছোঁ, কাৰণ ইয়াৰ পৰা আমি শিকিবলগীয়া বহুত আছে। আৰু মানে কি হ'ল, এইখিনি লৈ যাম, আমিও কেতিয়াবা এনেকুৱা ধৰণৰ অনুষ্ঠান পাতিলে আমি তেনেকুৱা ধৰণৰ কৰিব পাৰোঁ নেকি, এই কথাটো আমি ভাবিছোঁ তেনেকৈ।